खोमसि जाबाय फैलाव बसुमतारी गुड इभिनिं आगै लाइभ फैनायदां सेकेन्ड टाइम खोमसि जाबाय मोनाबाय बारा मोजाङै सिनायला रावबो गैया साबस्क्राइबार खम नालाय सोर फैनो मा खालामदों ओरैनो दं आगै जेबो खालामाखै ओरैनो दं ओंखायनो लाइभ फैनायदां दाख्लै बारा मोजाङै माबायैखाय दिनै खनसे फैबावनायसै होननानैहाय रावबो गैया सासेल'नो नै मा खालामदों आगैया ओंख्रिया माबासो मा ओंख्रिमोनथाय र' ओंख्रिखौनो बावबावबायसो आङो आलु नासो ओमफ्राय थिथा खरला एवदों जब तक आपको अपने प्यारे फोन की Bomba सेनाव जाखिनि बम मेसेज टप चार्ट सम मेसेज मा ओंख्रि संगोनसो होनदोंमोन आंहा दहायनि ओंख्रिखौसो खिथादों ओंख्रिया मा ओंख्रि संगोनथाय खबर गैया दाबो दहाय साननि ओंख्रिखौसो खिथादों आंहा मोजाङै नायस्लाबाखै दहाय साननि ओंख्रिखौसो खिथादों साबस्क्राइबारानो खम नालाय लाइभ फैबाबो रावबो फैया साबस्क्राइबारानो एसेल' नालाय ओंखायनो नै अखा हाबावबायसो जोंनाव अखायानो नागार रोंला जारलासो मासिबां अखा हाखोथाय जारला बारलानो अखा हादोंना हायाखै नोंसिनिथिं आगै फाग्लासो अखाया हायाखै जोंथिं हादों नै अखा हागासिनो दं दासो हादों आरोखि दहाय हायाखैमोन ओमफ्राय दाखालि आंना लाइभ फैनाया डिलिट जादों ना डिलिट जाखायो
दाखालि फैनायाहाय डिलिट जादों आंनाहाय। फैफेराबो नालाय मिन्थिया। ओरैनो फैयो ओरैनो थांफिनोबो मानसिफ्रा। जारलालै अखाफ्रा बासो सेरलाबायफ्लांदोंहाय। जाया प्राइभेटाव थाहैयो आब' पाब्लिक खालामफिननांगौसो ए आं रोङाखिसैना दाख्लै खालामनायखौहाय माबानो प्राइभेटाव थाखोना माखो ओमफ्राय जायैनि रागा जोंनानै डिलिट खालामदां। डिलिट खालामदों आं माथो बेलाय जाया बानायबाबो। ओमफ्राय बिनि माबायाबो भिउसआबो प्लास जायोना माथो। माबायावहाय भिउसआवहाय प्लास जायोना माथोमोन। आंथ' फैफेराबो मिन्थिफेराबो। ए होमबालाय माबायाव थांनानै वाइट टि स्टुडिअ' ना मा होनो बेयाव थांनानै माबा खालामहैनांगौ खोमा। पाब्लिक खालामहैनांगौ खोमा। हाब अखाया नोगोर हाखाबाय। अ थेंक इउ आगै फोरोंहरनायनि थाखाय। आर बि चेनेल वाट्स टाइम आरो भिउआ खमायो ना खमाया नोंना आब'? आंना खमायाखै दाखालिल'नो आङो बे कपिराइट क्लेम फैनायखौहाय डिलिट खालामदों ओमफ्राय डिलिट खालामनायाव 2000 ना मोनथाम ना मोनब्रै डिलिट खालामनाय जादों आरो बे डिलिट खालामनायावहाय 2100 बेसेबांबा खमायदों। ओमफ्राय सासे फंबायनाव सोंहरदों आरोखि आङो बे फंबाया खिन्थाहरदों बिदि डिलिट खालामबा भिउसआ खमायो जाहैदों प्राइभेटआवसो दोननांगौनो। ओमफ्राय आङो दाना रोंबाय आरो प्राइभेटाव दोनो भिडिअफोरखौहाय कपिराइट क्लेम फैनायफोरखौहाय। ओमफ्राय दा बिनिफ्रायनो खमायाखै आरोखि। साबसक्राइबारा हयले खमायबाय थायो आंना एखमबा दिनै सानै खमायदोंलाय नै। एखमबा 10 जन एखमबा 15 जन बिदि खमायो। ओमफ्राय दिनै सानै खमायदों आरो। दिनै सानै खमायनायाहाय। एखमबा खमायो एखमबा बारायो बारायनायाव बांसिनानो गोबावजों खनसेसो बारायनाय जायो। आरो मोजां मोजां ब्लगबो लाबोनो हायाना आङो न'आवनो देब थेबफा थाबाय थानाय मा ब्लग लाबोनो दे। मोजां मोजां नङाबा नायनोबो बायोना बयबो मोनसेखौनो हगारफ्लेबाय थानो। जानला मोनलासो हगारलाबायदों आंथ' दिनै। अफिसियेल निसान हाय आगै निसान। लाइभ फैनायदों लाइभ नोंब'आ लाइभ फैनायदों दिनै जों खननै जाबाय लाइभ फैनाया। मोजां फैनायनांगौ ने रोङैखौ सोलोंनांगौ ने। आंना साबसक्राइबारानो खम नालाय बि साब्रैल'नो हनै नायग्राया साब्रैल'नो। साबसक्राइबारानो गैया नालाय रमेन बर' फार्स्ट हाय आब' मा खबर? खबरा बिदिनो आगै मोजां गाज्रिनि गेजेराव दं अखा हानानै बिराद दिस्टार्बाव दं। ओरै सान्दुं दुंनांगौमोन सिफोराबो रानला मोनामजोब्बाय। एखे बानाबो जाजोब्बाय जेरैथिंबो ओंखारजाला। अफिसियेल निसान जेबो नङा जायो आब' औ सोलोंदों
रमेन बर' ए नंगौ नामा आब' औ आगै नंगौ के जारलाथार कार्पेन्सिलबो बानायना हरनांगौना जोंहा 15 दिनावनो बानायना हरनांगौमोन दाख्लै 15 थारिखआवनो हरनांगौमोन दा अखा हानायनि थाखायनो रानाबो मुङाबो बोरै बानायनो गुगाजोबो राना सान्दुं गैयाबाथाय फांखायावबो बारा मोजाङै राना ओंखायनो बानायनो हायाखिसै कार्पेन्सिलखौबो जारला नोंसिनिथिं माबा रावनाबो बाना जायाखै नामा जोंनियाथ' गसाइगावना रिलिफ थालाय लायनांबायसो रिलिफ केम्प हाइरडआवहाय रिलिफ थालायलायबाय मा जारलालै अखा हाबाथाय खोनानो नागिरा रमायदि लावगुबुना माथो रावबो फैयालै ओंखारसै नामा आंलाय जारला जोंहा मैयानि थाबाय रावबो फैया बोरै थाबाय थानांगौ लाजिनो ओंखारो आंहा साथाम गाहामल'नो हनै जोंहा मैया मा जादों मिथिगौना आगै फोरमाय मैयाहाय 1टा ना 2टायावहाय माबा सारअन्थाइ गावदोंमोन आरो एखेबारे ओमफ्राय सारअन्थाइ गावनानैहाय मा होनो इनभाइटारानो अरजों ब्लावजोबदों गाज्रि जानानै दंबावो ओमफ्राय कारेन्टआबो थांलाय फैलाय नोंसिनिथिं बिदि सारअन्थाइ गावदोंना गावाखै फोरमाय वाट्स टाइम जायो ए रावबो फैया साबसक्राइबारानो गैया नालाय आरो मालाय सोरबा बे टाइमाव मबाइल सेराखै जानो हागौ नायाखैबो जानो हागौ बेखायनो आरोखि जारलासो अखानि जुनैनो एखेबारे लाइभआवबा मा फैनानै मा रायलायो मानसिफ्राबा आंहाथ' जेबो रोङा लाइभल' फैयो देग' गावखौनो नायबाय थायो मबाइलावहाय गावनि पिकचारखौ नुयो नालाय देग' गावखौनो गाव नायबाय कमेन्ट फैबा कमेन्ट नायबाय मानसिफोरना कमेन्ट फरायथ्र'लायनो हायि जायो मालाय आंथ' मानसिफोरनिया जा लाइभ फैयो बयनिखौबो नायो आंनावहाय माबा हाबफैबाथाय नटिफिकेसन हाबफैबाथाय नायखायो आङो ओमफ्राय आंना गैया साथामल'बावसो नै रिंखां क्रिक्सन हाय सिस्टार हाय हेल' जारलासो अखा हागासिनो जोंनावहाय फैयो थाङो मानसिफोरालाय सासे सानैसो मा होनो मा मानो जायो आंहा लाइभ फैबाथाय रायज्लायनो रोङा जाम्बिसो मानसिफ्रानो गैया नालाय लाजिनोबो ओंखारो साथाम साब्रैल' फैनाय जायो
PM Basu, nice friend. Thank you. Solo minute जाबावबाय माला माला. मा रायलायनांगौ जाखो होननायसो जादों. आरे थाम्फै हरबाय बिदिनो. JB, look, hi friend. Hello friend. लाइभ फैनाय दां. रायलायदों आं लाइभआवहाय. माला हागाबावगोन जाखो बे अखायालाय जा जारला जाबाय. सिराना मुंग्रानानो. सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो. जा खमथार आंना माबायानो साबस्क्राइबारानो. भिउसआबो खम, साबस्क्राइबाराबो खम. भिडिअबो मोजां होनो हाया. JB अखा हादोंना फ्रेन्ड? अखा हागासिनो नै जा दिसटार्ब. अखायानो नागारा सानसे हाबाय. रिंखां क्रिसन मा ओंख्रि जाया सिस्टार? आलु सयाबिन ओमफ्राय थिथा करला एवनाय. माबा एवनायमोन फान्थाव एवनायमोन मिरामिस. आलु ना होनफ्लांबावदोंसो आं दहाय. अखायानो बिराद नागारा. बिराद गाज्रि अखायानो. लाइभआव माबाया लाइभ फैनाया इउटुबाव लाइभ फैनाया आं दिनैजों खननै जाबाय. ओमफ्राय मा रायलायनो मा मानो जायो आंहा लाइभआव फैबाथाय. रिंखां अ नंगौ नामा? अ नंगौ. मा रायलायनो मा मानो जायो. एक्सुवेलि साबस्क्राइबाराबो गैया नालाय आंना ओंखायनो. साबस्क्राइबारानो माला बारायगोनथाय. मा भिडिअ मोजां होनानै मा बारायगोनथाय. गाइस लाइभ 2M हाय हेल'. साबस्क्राइबार एसे बुरजा जाबानो दे एसे बुरजा फैयोना मानसिफोरा. मा जायगायाव न'आ नोंना फ्रेन्ड? JB ब्लग आंना क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनि गसाइगाव गेवलांफुरि होनो जोंना. गसाइगाव बाजारनि सोनाबहा फैनांगौ. टाउनानो गोलैयो जोंनाबो. बेसे साबस्क्राइबार दं आब' नोंना? साबस्क्राइबारा खोन्थानो लाजिथावथावसो आगै रिंखां आंना 197ल'नो दाबो 197ल'नो. ओमफ्राय दिनै सानै खमायबावदोंसो 195ल'सै. साबस्क्राइबारानो गैथारा. दाखालि आंना माबासो खमायबाय 100-150 जनसो खमायबाय. दाखालिनो जा बुरजा खमायदों दिनावनो 10 दिन 10 दिनलायनो 10 जन 13 जन खमायबाय थादों दाखालि समावहाय. बिदि खमायनानैहाय माबाल'सै 195ल'सै आरो दा खमायैनो खमायजोबनो हाबाय गासिबो. खमायसोगारो
दाहालागै खमायामोनबालाय 200नि बारसिगौमोन खोमा माबानि 300सोनि बारसिगौमोन खोमा खमायनायानो अयथासार आरो भिडिअफोरबो मोजां मोजां लाबोनो हायाना आङो जेरावबो थांनायानो जाया अखा ओंखायनो आरो बेरायनोबोसो जाया जेरावबो थांनाय ओंखाम ओंख्रि संनाय जानाय बेखौलाय सोर नायबाय थानो ना बायोना ओंखाम ओंख्रिखौलाय बयबो रोंखायो संनो सोर नायनोसै ओंखायनो जानला मोनला माबा सर्ट मा होनो बिदिखौ सर्ट मा होनो गोरलै गोरलै माबा लानानै फैयो बेनि भिउफ्राबा प्लास जायोना जाया आधा घन्टा जालायलायसै हनै आधा घन्टा जाबाबो मानसिफ्रानो बिराद खम जारला एजि गेमिं नाजाबाय था नाजानांसिगोन नाजानायनि सारा माथो दंबावो नाजानोसै नोंसोरल' आंनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय आगैमोन जाय आंनि साबसक्राइबारफोर आंखौ साबसक्राइब खालामदों नोंसिनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जाय गोदान अननानै साबसक्राइब खालामदो सापर्ट होलायदो गावजों गाव कमेन्ट बायदिसिना नुयोबा बिराद गोजोननाय मोनो आरोखि भिडिअफोरावहाय थांनांसिगोन रावबो गैला बन्द' खालामनांसिगोन सानैल'सै बांद्राय सर्ट भिडिअ होनाङा आब' मा जायो आगै आङो बेखौनो फुङाव मोनसे बेलासियाव मोनसे एखमबा मोनथाम होबावनाय जायो सानजौफुआव मोनसे भिडिअ खालामनो हायाना ब्लग भिडिअ ओंखायनो आङो सर्ट भिडिअखौसो होयो आरोखि एसे माबाथोंसै होननानैहाय सिरि दाथाथोंसै दा थारमाने चेनेला सोरबा एसेथ' भिउस नायगोन कमेन्ट हरगोन माबागोन नायगोन साननानै होयो आरो मा जायो बेबा खिथाहरलाय आगै मा जायो आंथ' मिथिफेराबो साबसक्राइबाराबो खम नालाय बारायथोंसै सानना होबाय बायो आंहा प्लास जाया वाट्स टाइमा बेना भिउआबो प्लास जाया माथो प्लास जानायबो नुलाबायो आंलाय बड' डिएस ब्लग्स हेल' आंबो नायगासिनो थेंक इउ नायबाय था नायनानै कमेन्ट हरा गावहा नायोल' नोंनिखौबोथ' नायोना आङो दामानि माबाखौ खालामबावाखै भिडिअ खालामाखै माथो नोंलाय बड' डिएस ब्लग्स ब्लगखौनो हगाराखै माथो ब्लग भिडिअखौनो दामानि एफा गोबाव थाहाबो नोंना मनिटाइज खालामनायाव लाया बिनिखौ जारलाना होमबा ओमफ्राय वाट्स टाइमा बेसिबांखौ होनोथाय आंनाथ' भिउसआ ओरैनो 17,000ल' जादों दाबो भिउसाहाय ओमफ्राय वाट्स टाइमा आलदा ना बे भिउसखौनो लायो ना मा जाखोथाय वाट्स टाइमा आलदा ना भिउखौनो लायोथाय
मानो मा जालायखो अबे साथाया बे गोसोम खालारनिया ब्लेकआ हाय होनहरलाय हाय रायलायहरदो हाय होनहरदो हाय नामखौ खिथादो आं नामा लक्ष्मी रानी ब्रह्म दलद थाबाल मा किउ हिल थारायथाय लाइभ फैदों इउटुबाव जामबिलाय बे मानसियानो गैया नै सानैल'नो लाइभआ रावबो नाया आंनिखौ भिउसआ आलदा वाच टाइमखौनो जाखोनो हाया दाबो आंना वाच टाइमानो 3K ल' भिउसआ 1 लाखनि बारबाय ए ओमफ्राय बे माबाखौलाय अबेहायथो नायो जेनेब्ला वाच टाइमखौ अबेहाय नायो जेनेब्ला वाच टाइमखौनो जाखायोनो जाहोनो हाया भिउसखौथ' आं नायनो रोंबाय दे माबायाव थाङो इउआर्स चेनेलाव थांनानै माबायाव नायो आङो ओमफ्राय बे माबाखौसो क्रमाव थांनानै अबेयाव नायो बेबा कास्टमाइज चेनेलाव थांबाय कास्टमाइज चेनेलनिफ्राय माबायाव नायगोन ना बे एस बायदियावहाय नोंमारगौसो होमबालाय आंना माबाल'नो थांदों आं दाख्लै नायनाया 52ल'नो थांदों दाबो जेबोनो जायाखै होमबालाय खिबो आंलाय नोंदों बै 17,000आनो जायो आयु होमबालाय आंना 4,000नि बारबायसो नंलायलायदों आङो साबसक्राइबारल' जानांसिगौ सानलायलायदों 52ल'नो थांदों भिडिअफोरखौ मोजां होनाय जायाना 4K नांगौ 4K बानायनोथ' खम खस्थ' नांगोन ना होमबालाय नोंनाबो मनिटाइज जायाखै दाबो साबसक्राइबाराबा बेसेबां थांखो नोंनाबा मालाय सासे सानै नायनायजोंथ' जाखाया गोबां मानसि नायनांगौ जानानै फैयोना रावबो गैला नों हारसिंल'सै थांजोब्बाय सोर नायनो रायलायनो रोङा मानो रोङा खुरनानै जायो दोना दोनथ'सै नामा आङो रावबो फैयाबा आधा घन्टा बारलायलायबाय हनै 31 मिनिटआनो जानोसै रावबो फैयाबा लाजिनो ओंखारोहाय बाय बाय आगै किउ आंजोंहाय थाफाबाय थानायनि थाखाय नोंबो लाइभ फैबा नोंनि लाइभआवबो थाबाय थागोन आं दे नोंनि भिडिअखौथ' नायबाय थायो आं मोजां मोनो
दोननोसै आं आगै बाय बाय